हेलौ लोगोफोर बरायबाय बड'आ जब इनफ' इउटुब चेनेलाव फिन खनसेबाव दाखालि साननैसो सिगां आं नोंथांमोननो मोनसे भिडिअ होदोंमोन जे PMAY-G एबा सरकारि न' मोनसिगोन होननानै एबा सार्भे जागोन आरो बे सार्भेखौ महिलाफ्रासो खालामगोन होननानै नोंथांमोननो मोनसे बाथ्रा होदोंमोन। दा बेनिनो लेटेस्ट आपडेट सफैबाय जों बेखौ नायगोन। बेनो जाबाय प्रधान मन्त्रि आवास योजना ग्रामीण सरकारि न'नि सायाव डिटेल्स सफैग्रोदों। माखासे फिसा फिसा पइन्टखौ नोंथांमोना दिनै लाग्रोदो। नेक्स्टआव फुल्लि डिटेल्सखौहाय नोंथांमोना नैबे चेनेलाव मोनगोन। दा बेखायनो जायफ्रा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला बड'आ जब इनफ'आव जेब्लायबो आपडेट मोननो हागोन। देन मोनसे बाथ्रा गोबां खायसे मिथिखानानैबो एबा खायसे गोरोन्थियावनो अनलाइन खालामदोंमोन दखानाव, मानोना बिदि खालामदोंबा नोंथांमोना न'खौ मोननाय नङा। अके, माने नोंथांमोना न' मोना, खायसे मोनगोन सानना खालामदोंमोन नाथाय मोननाय नङा। मानोना बे मोनसे ग्रेभेन्स एबा नोंथांमोना जे न'खौ बोरै मोननो हायो बेनि थाखाय पर्टेलाव साजेसन लानायसोमोन बे न'नि एप्लाइ नङा। अके, स' नोंथांमोना बेखौ आन्दायनाङा। नेक्स्टआव नोंथांमोना जिअ'टेक एबा सार्भे खालामफिनजानांगोन, होमबासो न'खौ मोनगोन आरो। दा बिनिनो माखासे डिटेल्स फैग्रोदों जे सार्भेनि, जे बेखौहाय जिअ'टेकखौ सोर खालामगोन, माब्ला खालामनांगौ, बोरै खालामनांगौ, बेनि सायाव डिटेल्सखौ नोंथांमोना फिसाखौ होग्रोदों। अब्ला नेक्स्टआव जोङो डिटेल्सखौ लाबोफिनबावगोन। दा जियानो जा बे बाथ्राखौ बुंदों दिनैहाय बिथाङा CMआ बुंदों। स' बेखायनो बिथाङा माने लाइभ फैदोंमोन आरो बे लाइभआव गोबां बाथ्रा बुंदों जे PMAY-G न'नि सायाव। स' बिथाङा लाइभ फैदोंमोन, बेखौ नायनोबा फेसबुक पेजाव नायबानो जाबाय। जे न'नि माखासे PMAY-Gनि सायाव गोबां बाथ्रा बुंलांबाय। दा जि बुंदों आं नोंथांमोनजों शेयार खालामग्रोनोसै जाहाथे एसे आइडिया मोननो हायो। दा ओरै जादों आरो जे सरकारि न'खौहाय नोंथांमोना जेब्लायबो अफलाइनसो खालामनांगौमोन नालाय, नाथाय गोजौ लेभेलावसो बेखौ अनलाइन खालामना होयो आरो। दा जों डाइरेक्ट दखानाव अनलाइन खालामबा मोननो हाया, मानोना जोंहा माखासे डिपार्टमेन्टस दङ नालाय। बेनो जाबाय पन्चायत लेभेलनि PNRD-निफ्राय बेखौ नायनाय जायोथ'। स' अब्ला ब्लक लेभेलाव माखासे खामानिया प्रसेसा जायो आरो। दा बेखायनो मोनसे थांखि लादों देग्लाय गोदान आयेन खालामबाय जे नोंथांमोननि सार्भेखौ थाबैनो माने गामि ओनसोलाव खालामसिगोन। बेनो जाबाय SRLM केडार्स एबा BOफ्रा जिबिका साखि BOफोरखौसो थिनहरनाय जागोन गामि ओनसोलाव फार्स्टआव डाटा कालेक्सन खालामनो थाखाय एबा सार्भे खालामनो थाखाय आरो। स' देग्लाय डाइरेक्ट अफिसनिफ्राय थांनाय नङा, जास्ट जिबिका साखिफोरखौहाय थिनहरगोन। स' बेयावबो मोनसे कन्डिसन खालामदों जे जिबिका साखिया गावनि गामियाव खालामनो मोना, सोलाय सोल' खालामगोन, एबा नोंथांनि गामिना नोंथांनाव खालामनो मोना, बेखौहाय चेन्ज खालामनानै माने गुबुन गामियाव हरनाय जागोन बेखौ बुंदों आरो जेब्ला बिथांमोना सार्भे खालामगोन जोबगोन, अब्ला बे डाटाया अफिस लेभेलाव थांगोन। अके, जेब्ला अफिस लेभेलाव थाङो अब्लासो बै समाव डिपार्टमेन्टनिफ्राय एबा ब्लकनिफ्राय मानसि फैनानै नोंथांमोनखौ फिन खनसेबाव नायबावगोन जे नंगौना नंमारा बेखौ नायगोन आरो। जुदि नंगौबाथाय नोंथांमोनखौ एप्रुभ खालामनानै गोजौ लेभेलाव हरगोन। बेनो जाबाय ब्लक अफिसनिफ्राय एबा डिपार्टमेन्टआ बे खामानिखौ मावगोन आरो। दानिया फैबाय मोनसे बाथ्राबाव, जुदि जिबिका साखिया नोंथांनि न'खौ सार्भे खालामा एबा जिअ'टेक खालामा, ID खालामना होआ, अब्ला नोंथां थालांबाय, अब्ला गोबां माने दुखु जानो हागौना। बेखायनो मोनसे गोदान अप्सन होबावदों, बेनो जाबाय सेल्फ सार्भे, एबा नोंथाङा गावनो गावनि न'खौ सार्भे खालामनानै नोंथांमोना हरनो हागोन। दा बिनि थाखायनो मोनसे गोदान ID नोंथांमोना एबा एप्लिकेसन होनाय जागोन। बेनो जाबाय गाव माने सार्भे खालामनो थाखाय। जिबिका साखिया थाङाबा स' नोंथांमोनाहाय गावनो माने गावनि न'खौहाय फट' खेबनानै लाइभ फट' खेबनानै नोंथांमोना हरनो हानाय मोनसे अप्सन। स' बेखौ नोंथांमोननो होनाय जागोन, जायखौ बुंगोन सेल्फ सार्भे होननानै बुंनाय जागोन आरो, एबा जिअ'टेक नोंथांमोना खालामनांगौ आरो। देन बे डाटाया नों खालामनाय लोगो लोगो गोजौ लेभेलाव थांगोन बे जिअ'टेकआ। दा बेखायनो अफिसनिफ्राय फैनानै नोंखौ नायबिजिरबावगोन जे नोङो मोनथावगौना मोनथावा। दा बे थांबाय माखासे बेसिक पइन्ट्सआ। देन बेनिफ्राय स' नेक्स्टआव जों थांबावनोसै आरो गोदान भिडिअ फैगोन नेक्स्ट लेभेलाव। दायो जों माखासे डेटखौ नायग्रोनोसै जे बे डेटआ माब्लानिफ्राय जागायगोन, जों बेखौ दायो नायग्रोनोसै। दा बेनो जाबाय दिनैनि मिटिङाव मोनसे PPT खालामदोंमोन एबा प्रेजेन्टेसन होनाय जादोंमोन। मोनसे टारगेट थायोना 2029सिम माबादि न' होगोननो, टारगेटआ 5,59,000 बारा दङ आरो, एबा 6 लाखनि खाथियाव बेबादि होनाय जागोन। बे माखासे टारगेट लादों आरो। दा बेखौ दोनथ'नानै दानिया बे सार्भेया माब्ला जामारगोन जों बेखौ नायोब्ला बेनो जाबाय मोनसे टेन्टेटिभ, माने फिक्स नङा आरो डेटआ, बाट जागोन जानाया, नाथाय मोनसे डेट हमदों। बेनो जाबाय 17 मार्चनिफ्राय जागायनानै 31 मार्चनि गेजेराव कमप्लिट जानांगौ आरो बे डाटा कालेक्सना आरो, जेराव नोंथांमोनखौहाय BOफ्रा खालामगोन एबा जिबिका साखिया खालामगोन बेखौ बुंदों आरो। दा डेटआ सोलायनोबो हागौ, नाथाय बेखिनिखौ होग्रोदों। समजों लोगोसे फैगोन आपडेटआ। दानिया बे समाव ID थानांगोन नोंथांमोननिया, जेरै आधार कार्ड थानांगोन, फेस ID थानांगोन। आधार कार्डजों नोंथांमोनखौहाय माने लाइभ फट' खेबनाय जागोन, जायनोखि बेनिफिसारि, लोगोसे न'खौबो नोंथांमोननि जायगाखौ लकेसनखौहाय GPS खेबनाय जागोन आरो। दा बेखिनि खामानिखौ माने जिबिका साखि एबा BOफ्रा बेखिनिखौ मावनांगौ आरो बिथांमोना मावखांबासो ब्लकनिफ्राय थांगोन। आरो बेयावबो थालांबाथाय गाव गावनो सार्भे खालामनाय बेखिनिखौ नोंथांमोना अपसन
अपसनखौ होगोन होननानै बिथांमोना फोसावदों दा नेक्स्टआव नेबावदो गोदान आपडेट बड' जब इनफो इउटुब चेनेलाव जायफ्रा गोदान साबस्क्राइब खालामना लाखादो न'आव फैनाय लोगो लोगो डिटेल्सखौ नोंथांमोना मोनबाय थागोन आरो आधार कार्डआ कम्पालसरि नांगोन दे नोंथांमोना जेब्ला सार्भे खालामजायो आरो जायफ्रा न' मोनखांबाय नोंथांमोना बेखौ हले मोननाय नङा डाबल